UPPL आरो सेन्ट्रेल युथ UPPL नि जानानै थांनाय 17 तारिखाव जानाय जे जाथाय बे जाथायनि सायाव जोङो सुलु लानो थाखाय दिनै रुंसारि जोंसार मुसाहारिनि न'खराव जोङो नुजाफैदों आरो बेयाव फैनानै जोङो बिथांनि दुखुथिया न'खर आरो बिथांनि बिहि जोङो बिथांमोनजों सावरायदों आरो सावरायनानै जोङो जोबोद दुखु मोनदों। गासिबो जाथायफोरखौ जोङो डिटेल्स जोङो बिथांमोननिफ्राय जोङो मोनथिनो मोनबाय आरो बे लेखायैनो जोङो बिथांमोननि न'खरजों सावरायबाय आरो दिनै बेवहाय जोङो जोंनि UPPL अदेबानि जोंनि BTR सरकारनिफ्राय जोङो मोनसे मेसेजखौ जोङो बिथांमोननो होलांनो नागिरदों जे मानगोनां जोंनि BTR बा BTC नि चिफ प्रमद बर' सारनि विथ पारमिशन जे बिथांमोननि न'खरखौ फोथांनानै लाखिनांगौनि थाखाय बा जे बिहि थालांबाय बा उन्दै हिनजावसा गथ' थाबाय बिथांखौ भबिष्यतआव मोजाङै जाहाथे जोङो जोथोन लानो हायो बिनि थाखाय जोंनि BTC सरकारनिफ्राय मानगोनां प्रमद सारा जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारजों सावरायनानै गाबोनहाय बे दुखुथिया न'खराव मोनसे एपइन्टमेन्ट लेटारखौ बिथांनि जोंसार मुसाहारिनि बिहिनो बेखौ गथायफैनाय जागोन। दा बेखौ बे मेसेजखौ जोङो दिनै बिथांनि न'खरनो जोङो होफैदों लोगोसे बे न'खरखौ फैबाय थानाय समाव जोङो बोरै हेफाजाब खालामलांनो हागोन सरकारनि बिथिंनिफ्राय जोङो बोरै हेफाजाब खालामलांनो हागोन बे गासिबो बिथिंखौ लानानै जोङो न'खरजों जोङो सावरायदों गामिनि रायजो राजा बिथांमोनजों जोङो सावरायदों आरो बे समाव आङो सारा जोंनि BTC आव रायजो जानाय साफ्रोमबो जोंनि बर' माहारिनिसिम आङो गुरै खावलायनो हास्थायदों जाहाथे जोङो बे जाथायखौ लानानै रावबो राजनिति खालामा बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव मोनसे जाथाय जोङो बेखौ कन्डेम खालामो किन्तु बेखौ लानानै जाहाथे रावबो राजनिति खालामा नांला बंसा बाथ्राफोरखौ जोङो बुङा गावजों गाव बेबादि हाब्रु सारलायनाय गावजों गाव लिडारफोर सासे लिडारा सासे लिडारखौ बखिलायनाय बिनिफ्राय जोङो जानगाराव थानांगौ आरो जोङो गोबां नुदों जे गोबां माखासे लाइमोनफ्राबो बेवहाय बाहागो लादों आं बिथांमोनखौबो गुरैयै खावलायो जाहाथे बिथांमोनाबो एसे मोजाङैनो सिन्था सरसा खालामनानै बेवहाय जाहाथे जोङो बे जाथायनि सायाव मोजां तदन्त बा बिसारखौ जोङो मोननो हायो बिनि थाखाय जोङो खामानि मावगोन जोङो जयैनो